हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा मैया ADRE नि ग्रेड 3 नि एग्जामा जोबनानै थांबाय हायर सेकेन्डारि लेभेलनिया नोंथांमोना गोबां मानसियानो बुंहरदों एग्जामा जोबोद गोरलैथारमोन होननानै माने कुइसनफ्रा जोबोद गोरलै फैदों होननानै नोंथांमोना गोबाङानो बुंहरदों नाथायबा माखासे मानसिफोरा बेखौ बुंहरदों दे मेथ्सफोरखौ बारा मोजाङै लिरनो हाबासै होनना नोंथांमोना माने बांद्राय बुरजा मानसिया बुंहराखै साफा सानै मानसिफोरा नोंथांमोना गोबाङानो बुंहरदों आरो दा बिनि बागैनो आं माखासे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों जेरै जोंहा काट अफ मार्कआ बेसेबां थांगोन जेनेबा जोंहा एग्जामाथ' जोबोद गोरलै जाबाय दा बेवहाय नाथायबा जोंहा नेगेटिभ मार्किंबो दंमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैयाथाय एग्जाम लिरनाय समाव नोंथांमोना थाल लागोन ना लायाखै कुइसनफ्राथ' जोंहा गोरलै फैबाय नालाय दा बेनिखायनो गासिबोखौबो नोंथांमोना सानदोंबो जानांगौ आरो जेनेबा माखासे मानसिफ्रा एटेम्प्ट खालामजोबथारनोसै हाजोबखादों माथो एफा एनै नेगेटिभ थांगोन नालाय माथो जानो बेबायदि साननानै नोंथांमोना माखासे मानसिफ्रा मा खालामो माने गासिबखौबो माने एसे नंगौ बायदि मोनबाथाय माने गासिबो माने टिक खालामना फैफ्लाङो आरो दा बिनि बागैबो आं बे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथाखौ बुंनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिम गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोना दायो गासिबो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय जोंहा 29 सेप्टेम्बराव एग्जाम जानो थांगासिनो दं नालाय ग्रेजुवेट लेभेलनिया नोंथांमोना गासिबो दायो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो नोंथांमोना दायो हाबाय जोंहा मेट्रिकनि बे जायफोर ड्राइभिं लाइसेन्स गोनां नोंथांमोनाबो बे ग्रेड 3 नि एग्जामनि एडमिट कार्डखौ नोंथांमोनाबो दायो डाउनलड खालामनो हाबाय दे दा बेथ' जाहैबाय एडमिट कार्डआ दानिया फैदो जोंनि बे मैयानि एग्जामासो माबादिमोन एग्जामखौथ' नायोबा मा बुंनो दा कुइसनफ्राथ' ओरैबायदि फैदों माने गोरलै होननानै बेखौ बुंनो नांगोन नाथायबा गोरलै होनबाबो जानाय नङा दा बेखौ गोरलै होननाय लोगो लोगो जोंहा काट अफ मार्कआ जोबोद हाइ थांखासिगोन गासिबो नोंथांमोनाथ' बुंहरजोब्बाय नालाय गोरलै फैखादों माने कुइसनफ्रा जोबोद गोरलै फैदों होननानै मिथिनानै मोनबाय गासिबो मानसिफ्राबो भिडिअ बानायबाय गासिबो बुंबाय जेनेबा कुइसनफ्रा जोबोद गोरलैमोन हाजोबथारदों होनजोब्बाय गासिबो मानसिफ्रानो दा बेखौ साननानै नायोबा जों दायो हमनो हाखाबाय माने काट अफ मार्कआ दायो एसे हाइ थांखासिगोन निसय दङ जेनेबा नेगेटिभ मार्किंआथ' दङ नाथायबा नेगेटिभ मार्किं थाबाबो कुइसनफ्रा एसे गोरलै जानायनि थाखाय बेयो एसे माबाया काट अफ मार्कआ थांखागोन जोंहा थांनाय बोसोरनिया 170 दंमोन थांनाय बोसोर माने सिगांनि आरो ADRE बे फार्स्ट जोंहा जेब्ला एग्जाम जादोंमोन 2022 जेब्ला एग्जाम जादोंमोन दा बेवहायथ' जोंहा नेगेटिभ मार्किंथ' गैयामोन नालाय ओमफ्राय टटेल मार्कआ 170 दंमोन दा बेवहाय जोंहा काट अफ मार्कआ बेसेबां थांदों बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ 120 बेबायदि थांदोंमोन दां बेचलर डिग्री लेभेलनिया बिनिफ्राय हायर सेकेन्डारि लेभेलनिया 140 ना बेबायदि थांदों आरो काट अफ मार्कआ बेहाय केटेगरि वाइज आं नोंथांमोननिसिम खोन्थाहराखै ST नि थाखाय बेसेबां थांदों बेबायदि खोन्थाहराखै आं जायखिजाया बुंहरदों आरो दा बेखौ नायोबा जों हमनो हागोन बे एबारनि नैबे काट अफ मार्कआबो बेयो 90 निफ्राय बे 110 नि गेजेराव जोंनि ST नि थाखाय काट अफ मार्कआ थानायनि चान्स दङ दे आं ST नि बेलायाव खोथाखौ बुंहरदों 90 निफ्राय लानानै 110 नि गेजेराव थानो हागौ जुदि बिनि गेजेराव थायोबा एसे काट अफ मार्कआ एसेबां मानि थांनाय जानाय नंबावसो नाथायबा जुदि 110 नि गोजौ जायोबा काट अफ मार्कआ अब्ला सानना नायदो गोगोम काट अफ मार्क थांबाय होननानै नोंथांमोना बेखौ मिथिनो हागोन आरो मानो होनोबा कुइसन दाननायाबो माबायदि दानदों दा बेखौ बुंनो हाला जेनेबा एसे मोजाङै कुइसनखौ दानबा जागौमोन सिलेबास वाइसै एसे मोजाङै दानोबा जागौमोन आरो रिजनिंबाबो टपिक वाइस कुइसनफ्रा फैनायबा मोजां जागौमोन मेथ्सफोरनिफ्रायबो टपिक वाइसै एसे मोजाङै कुइसनफ्रा फैयोबा मोजां जागौमोन आरो इंलिसनिफ्रायथ' एन्टोनिम्स सिनोनिम्स आरो स्पेलिं इरर्सआनो माने बुंफबनायखा आरो कुइसना बिनिफ्राय ग्रामारनि मोनफा मोननै दं एडभार्ब भार्बफोरनि मोनफा मोननै कुइसन दं आरो नाथायबा एन्टोनिम्स सिनोनिम्स ओमफ्राय बे माबायानो मा होनो बेखौ स्पेलिं कारेक्ट खालामनाया स्पेलिं कारेक्टआ बिनिफ्रायनो माने बांसिन कुइसनानो बुंफबखानाय इंलिसनाथ' दा बेहाय जोङो बेखौ सामारि खालामनानै नायोबा नोंथांमोना मिथिनो हागोन फैबाय थानाय नैबे जोंहा जे ग्रेड 3 एग्जाम जानो दंबावो नालाय ग्रेजुवेसन लेभेलावबो बेबादिनो कुइसना फैगोन दे नाथायबा एसे स्लाइटलि फैगोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ ग्रेड 4आव थांनाय 2020 नि बे ग्रेड 4 नि एग्जामाव जा कुइसन फैदोंमोन बिनि स्लाइटलि एखेनो माने कुइसना जोंहा नेक्स्ट एग्जामाव फैदोंमोन ग्रेड 3 नि एग्जामाव फैदोंमोन दा बेखौ नोजोर होनानै दायो एसे नोंथांमोना नायनो नाजादो बे दा मैया थांनाय एग्जामाव जाबायदि कुइसन फैदोंमोन बेबायदिनो स्लाइटलि कुइसना दानजोबनोबो हागौ एखे समावनो जुदि बिथांमोना दानदोंबा दा बेनिखायनो एसे स्लाइटलि नोंथांमोना मैयानि माबाखौ कुइसनफोरखौ नायनानै एसे मोजाङै डिटेल्सै सानग्रोदो बिनिफ्राय नोंथांमोना एसे बेबादिनो माने स्लाइटलि कुइसनफ्रा बेबादिनो फैनो हागौलाय खोमा बेबादि साननानै नोंथांमोना एसे मोजाङै गावनो फरायनो नाजाबानो जाबाय जेरैबायदि टपिकफोरनिफ्राय कुइसना फैदोंना बेफोरखौ नोजोर होनानै नोंथांमोना फैबाय थानाय बे ग्रेड 3 एग्जामनि थाखाय नोंथांमोना फरायबानो जाबाय मानो होनोबा माने थांनाय जि ADRE एग्जाम जोंहा जानानै थांदों 2022आव
दा बेवहाय ग्रेड 4 आव जोंहा जा कुइसन फैदोंमोन बेबादिनो माने ग्रेड 3 नि एग्जामावबो फैदों आरो कुइसनफ्रा माने एफाल' स्लाइटलि डिफारेन्ट जादों आरो दा बेनिखायनो एखे कुइसनाथ' फैफिनखाया बेथ' नंगौ नाथायबा एसे स्लाइटलि डिफारेन्स माने कुइसनफ्रा एखे माबायानो आरो लजिकआ एखेयानो जेनेबा बबेबा मोनसे कान्ट्रिनि केपिटेलखौ सोंदोंबा ग्रेड 4 आव थिग बेबादिनो माने ग्रेड 3 आवबो माने केपिटेल नामखौनो सोंदों आरो बेलेग कान्ट्रिनि केपिटेल नामखौ दा बेनिखायनो बेबादिखौ नोजोर होनानै नोंथांमोना फरायनो नाजाबानो जाबाय ओरैनो नोंथांमोननि गोसो आरो जेखिजाया आंसो ओरैनो बुंहरदों आरो नोंथांमोना जुदि सानोबा एसे स्लाइटलि बेबादिनो नायबानो जाबाय आरो आउट अफ दा बक्सबो नोंथांमोना साननानै गावबागावनो फरायबानो जाबाय आरो दा बे बिदिंगिजों बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय कार्ड मार्कआथ' हाय थांखासिगोन नोंथांमोना गासिबो हादोंथ' होनदों नाथायबा हादों होननानै दा मा जानो दा रिजाल्टआवसो मिथिगोन दाथ' रावबो बुंनो हाया आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ भेकेन्सिनि रेशिय'आ माबायदि साख्रिनि एप्लाइ खालामग्रा मानसिफ्रा 11 लाखनिबो बारा भेकेन्सिया जोंहा 3000 अब्ला साननानै नायबानो जाबाय नोंथांमोना दा कार्ड मार्कआथ' हाय थांखागोनखा बेथ' कम्पालसरिखा दा बेखिनियानोमा नोंथांमोना गावबागावनि एग्जामा बोरै थांखो बेखौ नोंथांमोना भिडिअ बक्सआव नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो आंथ' आसा खालामदों नोंथांमोना गासिबो एग्जामखौ गोरलै मोन्दों आरो मोजाङै मोजां लिरनानै फैदों होननानै आसा खालामनाय थादों आरो फैबाय थानाय एग्जामावबो नोंथांमोना गोसो होनानै फरायनानै एग्जामाव नोंथांमोना मोजाङै मार्क लाखिनो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों